বেলেগ বেলেগে তিনি খা দুমানি কক তাং হিমালে সিনি অমরপুর যে কাউমারাও কাইসা দं অদ্বৈত মূল্য ব্রাহ্মণ কাইসা কলেজ आ कलेज सिनी टिप्लासा फरायनाय राव आरो कायसा सिनी TISF संगठन आरो जागाव बरक थांगै जखने नगजां माने जे बुकुं कलक राव वानजि राव विशेष करे वानजि राव आरो जागाव सिनी टिप्लासा राव न अरै परै खायनानै बांगै बेलायके बर हंगि दंगि खलायका मियानि जे घटना आबो घटना नंगमान परे तिनिबो हायनो हाय बरक अबा हायकेनो बरक गोबां माखे बरक गोथोंगै शुद्ध आरो कलेजनि बायरेजनि बरक पइन्ट फाय आरो जागाव बरक माने कायसा भाइलेन्स खायना नायखा किन्तु आरो खायमालिया सिनि टिप्लासाराव जत थानसानि बागै जत नायजमलाय जागै आरो जागा बरक नष्ट खायमालिया तां माला तांनि बरक अबा हायकेन खाना फार्स्ट पयलासे नग माने थांनायाव सिनि ओ 1 तारिखआव कायसा प्रग्राम उङो TISF नि पूर्वदुलमा कमिटि हल आरो जागाव जे बरनि कायसा मालाय मुं पान्दा बा सिनलाय मुं पान्दा आ खालायमानि बिसिंति तामखा हठात करे 2 तारिख मिया 2 तारिख के बर कलेज थांनायखा आरो कायसा ग्रुप डी टिप्लासानो बनो कायसा फर्म नतुई जेरस खायदान बांगैसा अबनो बुतु खलाई अरि परि माने दागा चपा रियै बनो ओको जेरस खायरिया हिनि हिंका हिमानि बिसिंति बरनो तालारि चबरिका रुमनो सबरी खायके सिनि टिप्लासाबा नगै तंमालिया तां बनो अबा हायके खलाय मसे आबो हठात करे ABP नि किसुता चराय तंगरो बुकुं कलक बा वानसारनि बरक ताम खायखा सिनि टिप्लासानो आरनो हतिके बुलाय तुलायनान बागै बरक बातायखा सिनि बरनो दाकारिका सबरिका रिमानि परे अबा हायके नष्ट खलायमान परे तामखा बरनो कप्लायना नाय तिनिबो हायनो हाय अबा हायकेनका किन्तु सिनि टिप्लासारनो साथा खायके अरो 70% टिप्लासा तै 30% से बुकुं कलक और स्टूडेंट आरो जागा बर इलिगेल बाबे के बरनो कालेक्शन खाय बेस नि बांगै रां हजार हजार रां खलै चालाय दं अबा हायकेन चिन बरनो रेकिं खाय दं एके ताबु नगै साइबाखा चिनि जे ताबु टिप्रा मथा संगु ताबु जे थानसा हिनि तंमान जरा जों बरनो जे TISF न खानांगै बरनो जे चुंबु नगै टिप्रा सांगै चिनि भविष्यतनि लामा अन्धकार उंनाय अबा हायकेले नि चुंबु तंमया कौक साना मुसुबसे जों मासाया अबा हायकेसे जों खायजागै दं आबन बागै फायदि जों थानसांलायसिनाय टिप्लासारनो अबा हायके अरे परे खायजागमा जों बखा सैलिया आगामी दिनाव जों तलाव थांकाके तैबो जों तलाव कुलुकनाय आबन बागै जों तंमुनो अबनो काहामके जे ओ खायनाय दापा सपा खायनाय जे वानसा आबनो एरेस्ट मा खायनाय एरेस्ट खायि आ जागानि बनो सस्पेंड मा खायनाय सस्पेंड खायि आरो कलेजनि टिक्लै मारनाय जदि से टिक्लै रियाका आगामी दिनाव तैबो कतरके सारा टिप्लासा शुधु TISF या टिप्रा रायजोनि टिप्लासा थानसांमेराव खरां तैसानाय आबोसे जों नायो जास्ति रिनांथों आबनो कुनो जातिगत दांगा थांना थांथों आरो जागाव कलेजनि स्टुडेन्ट आरो जागाव बुलाय तलाय उनका के तान बागे बायरेन फादानि जे खलाय दनाय बुकुं कलक फाय आरो उखुंनाना आबोसे बेलायचिन खादुमान क आबन बागे सारा टिप्लासारा अचिन तिनिनि बिदिरनो नाय नरक बेलाय खासि साना जरांखा थानसानानि जरांखा कारणखा टिप्लासानि थिनानि लामा अन्धकार अबनो जों तिनि कलेजाव परिसे चिनि निजेनि मतेसे परिमाया निजेनि सुजुग सुबिदासे खालायमाया कौथैसासे गाहाम हामना सायमाया तो काके बुसकांगो चिनि चाकरि बाकरिले बिया जों आबोसे सिनांनाय चाकरिले थुइसि दंदे टिप्लासा थाङै तुनासे थांमांला परिनानि सिदुसे जों अधिकारिया आरो उसुगां खाना नरन एडिसियो थाङै नर परिदि एडिसिनि बायरेव मा फैया नर जेनान तांफाय ओ अमरपुरे एडिसिनि कचारसे जेनेरेल बोले बियानि फायबा बियानि मानितिबा कुचुति दे पर मानितिफा आबन बागिनो ओ जे मिया ओ जे ओ नायनाय हिनाय देकियाले हिनाय बरगन जों मानायनाय जों बुसकांगो जदिसे अब हायके ओ जे अद्वैत मल्ल ब्राह्मण जे कलेज ओ जे आरो जागाव तैवैसा अब हायन खायके जों जब दंया जों खरां तैसानाय आबन बागिनो आसुं सानाय आं हास्ते हापानि लोकनो अबन आनि काक कुचारमो जों अबन नाय जतन चिनि बखाव खा सिना कलायका आबसु साइनो आनि कोनो पारिका जतन हामबाय